आरेबा मा जाखो बेफोरलाय उथेरि माथो फुरा दखानखौनो लाबोजोब्बाय नामालै नङाथ' नाथाय दा मागो बोथोर नालाय आरो बेखायनो माखासे बुस्थुफोरा दंखायोना बानायबाय आङो जाग्राखौनो एसे मागोनि मुङाव आरो नोंबो जादो नंगौना औ नोंथ' जाफेरगोन ना जाफेरा आं मिन्थिया जायखिया गोथाव जानाय नायदो ओइ आं बेफोरखौ जाफेराखैलै ओमफ्रायथ' बिदि जाग्राबो हुदा गैखायामोन नालाय आंहा नोंहालाय जौनि साहाखौसो गोथाव मोनखायो इस बिदि नङारा आं इसेबां मानि जौ फाग्ला नङाथ' बेबायदि नुदों आरो नों आंखौ बिदिबो नङा जायखिया बुंबाय आङो ओइ बाद दे अके ओमफ्राय दिनै नोंनि गोथाव बनायनायखौ मोनजासिगोन नोंथ' ओमफ्राय दाबो जायाखैनो होमबाबो आं मिन्थिखाबायब्रा नों सावनाय मानिथ' गोथावानो जाखागोन ना दाबो जायाखैनो ओमफ्राय मानसिया ओमफ्रायथ' लामायाथ' बन्द' जाबायलै दाथ' ओमफ्राय मा खालामबावनो दसे नेथ'नोसै माने जाजासिम खुलिजासिम दाबो रागा जोंबावदों प्लिज ना रागा जोंलां लाला ओमफ्रायथ' नों थांनो होनखादों ना दिनैथ' नागिरखादोंमोन माथो आं जागोन दे मेहेर दे ओमफ्राय जादो अके बेबिनि सावनाय गोथावआथ' जाखागोन ना बरिया जाखागोनलै आङो न'आव गैयाबाबो माथो मागो साजिखाबायना नोङो ओमफ्राय हजों न'आव बांसिन मोजां नांगौमोन दा नों मानोथो गोसो जानाय बेयाव लाबोनो माने आं मानसियाना गोसो जाबानो खालामोलै आरो बेनोथ' गाज्रि दा दे न'आवनो थांफिननोसै आरो र' दसे जिरायथ' आं सिङाव साहा फुदुंदोंमोन लायनानै फैनि आङो दे जागोन दे नोंजोंथ' रायलायबाय थानो गोसो जायोलै मा होननो आरो बरिंखौनो मोननो रोङा माथो हैद ओमफ्रायथ' आंनि सनामोन मा आंखौबा लिंहरलायासै आरो नोंसोरो आंबो थांगौमोनलै थावनि फिथा आरि जानो आरोना बयनिसिमबो आरो हेपि मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय आरोना मेहेरनिफ्राय दोनहैफिननोनो बाबायलै आं हाथरखिखौ मा खालामबावनो दाथ' ओमफ्राय उफाय गैया न'बो बुङा येसबो बुङा नालाय फाग्लियानो ओइ जि जायै जाबाय थाथोसै आरो गिग्रायावथ' गैखायाना आङो नाथाय औरा फेमिलिफोरालाय मोनथिबालाय माबा मोनसे बुंखागोन ना ओइ बुंथों ना माथो जाखो मालायनि मोजां मोननाय गोसो मिलायनायावलाय मानि हेंथालै आरो आंहा फोथायनायबो दंखायो सानसे समाव बिबो आंखौ गनायगोन होननानै बास नेनानै थागोन आरोना दाथ' लामायाबो बन्द' जाबायना नाथाय अब्लाबो दोनहैफिननोथ' नागिरदोंमोन ना नाथाय बेखौलाय आं मा खालामबावनो दाथ' दसेबाबो नेथ'नांसिगोन ना साननैसो हे मानो होनबा आं नोंनि दुखुखौ नायनो हायालै हाथरखि जानो हागौ नों आंखौ एकदम फाल्थु नुयो आरोना नाथाय नंनायाथ' नंगौ र' नंखायखौबो बुङा आङो थेवबो मोनसे बिखा गोरबो दं होननाय दंना जाय खालि सासेखौल' हास्थायो आरो बियो जास्ट अनलि इउ दे नोंनोथ' माने सम नांगौ होनदों नामा अके आं नेनानै थागोन ना नों आंखौ मोजां मोनदामोन आंथ' मोनबाय थागोन ना मोनबायानो थागोन मोनबायानो थागोन नों आंखौ मोजां मोनो मेहेर होमबा बिदाबो फंबायबो आंखौ मोजां मोनो बिसोरो नाथाय आंथ' बेबायदि रावनोबो गोसोखौ होनो हानाय नङा मानो होनोबा बे लाइफ टाइमनिसो खोथा अरायजोनि बेखायनो आंनो सम नांगोन जायजों अरायजों थानो नांगोन बेखौथ' गोबां साननो नांगोन ना आरो नोंबो ना मानसिया मोजांब्लाबो मानसिया एसे फाल्थु गारो नोङो होमबाबो गोसोआ एथ'बां गाज्रिद्रायबो नङा आरो सानसे आंखौथ' मा बुंनो बेथ' आंनि जोबोद मोजां लोगोखा नाथाय आं रावखौबो दानो जेबो खोथाबो होनो हाया जेबो बुंथ'नो हाया आरोथ' बे आंनि गोसोआ जायखौ फसायगोन ना आं बेखौसो सायख'गोन मानो होनबा दिनैसिम आं रावखौबो खोथाबो होफेराखै रावखौबो जेबो बुङाखैबो नाथाय अब्लाबो आंनिसो लाइफ ना आं जे लामाखौ मोजां मोनगोन बेखौसो सायख'गोन ओहो सोरनि फन फैना दंफैयोलै सोरां आफा जुरि मम
आबै ओइ आयंमोनबो हरजोबदों माथो ना हमा माथो आङो मोनथिगौब्रा बा टेनसन दाला बेहाय आंबो अके दं आरो हाथरखिखौबो मोजाङै लाखिगोन आं ओइ आबैनाव फैसा बिहरनोसैलां एसे नै आरो बिफाया हरलायबायना खेबसे हमनोसैयानो खोमा आङो नै बिहामजो हा फनालाय रिंदोंना रिङाखै र' आयै रिंगासिनो रावबो दारायलायथ' जेबो हमबाय फनखौ दे आब' रायलायहरदो हेलौ दे लावदाव होना हो बिहामजो जोंबो खोनासंनि आबौ जायख्लं रब्रा आबौ सिरि थाथ'ना दे होमबालाय हेलौ मा जाखोब्रा माथो रायलायाबो आबा मेहेर माथो जुरि ममसोलाय दे ओमफ्राय मामोन मामोन माने आबा बहा दं आंनि आबा सानाया ओइ न'आव डाइरेक्ट फैनो खोन्था सिरि थाथ' र' जुरि मम हेपि मागो ओमफ्राय माबोरैलै खबरा बेथा आंनाथ' खबरा मोजाङानो अके ओमफ्राय नङा माने नोंसिनि एथ' बुरजा मिस कल नुदों नालाय बेनोथ' मानो हमाखै फालाय नोंलाय बेनोथ' मानो हमाखै नोङो आबा जों नोंखौ सिन्था जाबाय थाबाय दे राजा न'आव फैदो दे मागो जानांगौ ना दायो रायलायनोसैलै माने बेट्रि खम ना मबाइला बहा दं मारो नों दिनै जोंनो खिन्थानाय आंनो खिन्थानाय ओमफ्राय हाथरखि आबैया दंना गैया सोंनाय बेखौ सोंबा दान फन दानगोन आयै मोनथिबायसो नामाब्रा आंथ' लोगोनावसो फैदों लोगो माने मा जायगायाव आबा मा जायगायाव दं नों बुंनाय जायगायाथ' आच्छा ओमफ्राय नों जेरावखि गैया न'आवल' फैदोलाय सना थांगोन ना र' दे हेलौ फनखौनो दानना होबाय ओइ डाइरेक्टलि बुंहरखाबालाय माथो जायोमोन जुदि अबा सोरां डाइरेक्टलि बुंबा माथो बे फैसिननायसो नङा औ दावराव जादों होनना मोनथियोब्लाथ' फैसिननायसो नङाथ' आरो दा दसेखिनि बेजों रायलायनो मोनबाय आरो रायलायनायावथ' हमनो हाबाय बियो मोजाङैनो दङ आरोथ' 100% हाथरखियाबो बेजों दङ मानोथो बिदि लाना खालायनांगौ जाखो दिनै एसे फसायब्लाबो आं जोंखौ बुंबानो जायोमोन ना बेनोथ' आइना बेनोथ' र' दा नेक्स्टआव एसे दसे थाना हरफिनबावगोन मोनथिबायसो नामाब्रा ओलै आं खिन्थायालै आं बबाव दङ फनखौनो अफ खालामना लाथ'नोसै आं ओमफ्राय न'आवबो फैगोन र' आङो टेनसन दाला ओरैनोबाबो थांखासिगौमोन ना लामायासो ब्लक जेबो नङालै जायखिजाया आंहाथ' मोजांसो मोनदोंना बेबायदि खुसि जेन' माब्लाबाबो मोनफेराखैनो आङो हाथरखि बेबिजोंसो थांसैलां हारसिं जाबायना बिस्रा न' आं थानायाव बोरै हारसिं खालामनो आं दिनै न'खौनो बिराद गोसोखांबायना नाथाय आं बेयाव थांफिननो एसेबो गोसो गैलिया आंगोफोर थानानैबो दिनै आं रावबो गैयै बायदि दङ नाथाय हजों थांफिनोब्ला आंखौ नागारनाय नुला आदाया आरोथ' आंखौथ' जेरैबाबो नागिरनानै दिहुनगोन बियो आं बेबायदि जायगा सोलायबाय थाबावनोथाय न'निफ्राय खारबोनायाथ' बेसेबा गोबाव जाबाय आङो अब्लाबो बिराद गिनाय मोनजोबबाय थायो आंखौ दाबो आरो आंनि आदायाथ' सासे दनसो आंखौथ' नागारनाय नंखाला बियो बै सानखालिबो आं जेन थेनसो बारग'नानै फैदोंमोन आंनि सासे दननि बिनानावसो आरो आंनि आदाया जिबायदिना ओमफ्राय आंखौ आंनि मानसिनि खिलाफ हाबा हरनो नागिरदोंमोन बियो जेखौ आं एसेबो मानिनो हाया आरो बेबायदि बोरै हाबा जानो दोननायसै जों बेजोंनो जायखि आं बेसेबांखि खारनाङा अब्लाबो आं जाय सेंग्राखौ पसन्द खालामगोन बेजोंसो हाबा जागोन आङो नङाबा एरै आं जायखिजायाजोंनो थांगोन सरि आदा आं नोंनि गासैबो बाथ्राखौ मानिबोजोब्बाय नाथाय बेखौ आं हानाय नङा नों आंखौ हाजार मानसि फाथाय हाजारखि नों नागिर अब्लाबो आं बेयाव थांफिनलिया दा गोसोनि खोथाखौ बुंनोबोथ' सोरनो दिनै रावाथ' गैयाना आंनि जिउआव बुंनो साला बेबायदिसो जाबाय आरो नोंथ' माने आंनि फंबायजोंसो थांबावबायना मोजांलै आरोबा मा नुबावनांगोनलै ओमफ्रायथ' आं मानो दुखु जादोंलै जेन'बा नोंथ' आंखौ जेबो प्रमिसबो खालामाखैमोन ना माखौथ' गाज्रि मोननोब्रा होमबालाय थेवबो होननाय थायोना आंथ' माने नोंखौ फसायदोंमोन ना
जाय बुस्थुआ मोननांगौआनो गैखाया मोनखायानो खोमाना बेनोथ' लाइफ नाथाय नों मानो बेखौबो बुङाखै नों जे मेहेरखौसो फसायो आइ मिन आंनि सिगाङावथ' बुंनो हायोमोन ना नोंथ' आंखौ लोगोखौनो सानो होनखादोंमोन ना मानो बिदि थांलायनांगौ जाखोरा नाथाय बेयावबो मालाय नोंनि मा गोरोन्थि आंसो बिदि सानदोंना आंनि फारसेनिफ्रायसो ओमफ्रायथ' मानसिफोरजोंबो थाफानो गियो आङो नङाबा आदैया बिसोरखौबो दुखु होफागोन बेखायनो बांसिनानो आं बयनिख्रुइबो गोजानावसो थायो ओइ मागो दिनफ्रावनो मा जाखोफ्रा ओइ नों बेयाव माने नों सिरि सिरि आंनि बाथ्राखौ खोनासंखुमागासिनोमोन खोनासंगोन माखौबा नोंनोथ' बे सिरि सिरि आंनि बाथ्राखौ खोनासंखुमायाखै ओइ मालायनि बाथ्राखौ बेफोरबायदि खोनासंखुमानाया मोजां नङा आच्छा नोंसो सिखाव मावजि बायदि आंनि खोथाखौ खोनासंखुमादों बेथ' मोजां जायासै नोंना आंथ' जेबो खोनाखायाखै माथो आंबो आंनि खोथासो रायलायदों जेराव आं फैदों नोंहा बे जायगाखौसो मोनबाय गावनो नेना दंखायोमोनदां आंखौनो जालायखो बाथ्राखौ गल गल फिदिंनाङा गावनो आंखौ फिसा खालामखादोंमोन बियो आं दाबो सिनायदि नोंखौलाय मा नायनानै फल' खालामनो आङो होमबालाय माथो बाथ्रासो बुंनो फैदों आंखौ नोंखौथ' मा एखनबा हाग्राबारि एखनबा हस्पिटाल मा मायाव लोगो मोनबाय थायोलै एखनबा स्टेसननिफ्रायबो खारो ओइ मिस्टार नोंहा मा नांजादों नांजानायाथ' नांजायारा होनबाबो सोंबाय आरोलै नोंहालाय मा बेयाव खन्थाइ लिरनो फैदोंमोन ना शायरि फरायनो फैदोंमोन दसे हारसिं ओरैनो जिरायनो फैदोंमोन आङो माथो खालामनो हारसिं जिबन नङा होमबा बिदि बुंबा मिनिनोसो ओंखारलै आङो माखौ मिनिनो ओंखारखो नोंहालाय मा खालामब्रा मालायफ्रा मागोनि पार्टि जादों इन्जय खालामदों लोंदों जादों नङा होमबा ओमफ्राय नोंहालाय मानोथो बेयाव बेखायनोथ' बुंदोंब्रा माने आंना आलदा आरोलै जाम्बालाय जिबफोरखौबो लिंहरनानै रायलायनांगौ आरो होमब्लासो दा जमियो मजा रावबो गोसथोनायानो गैयालै आंना मालाय रावबो फसायानोबालाय नों हाजारखि बुंबाबो ना बे बाथ्राखौथ' आं फोथायथारा मानि थाखायलै आंनि महराव लिरनाय दंखायो नामा लिरनायथ' गैया अब्लाबो बियो पसिबोल नङा आरोना दानि जुगाव That's your problem नों जुदि फोथाया साना जेब्लायबो नंखाय बुङाना ओमफ्राय अके नोंखौथ' लोगो मोनबाय थायोलै आङो ओमफ्राय नामखौ सोंनाय जायाना मा मुंलै सना बा नामाबो माथो आंना नामानो बिदि आरो रुफा नङा आरो होमबा आंनि मुङा सनायानो ओमफ्रायथ' मानसियानो देनजारलै नोङो नङा होमबा दसे दसेनो बहा दिन मोनफैयोना जायगाखौनो बास्लायबाय थायो आङो मानोब्रा ना माबाफोर दाय मावनानैसो खारो नोंलाय ओमफ्रायथ' ना नोंबो आंजों बांद्राय रायलायखानाङाबो नङाब्ला खैफोदाव गोलैनो हागौ मा होनखो औ मानि थाखायलै नोंखौलाय मानो गिनांगौसै अब्लाबो नों आंनि सोमोन्दै एख' मिथियाना दाथ' ओमफ्राय नोंबो मानसि आंबो मानसि ना लोगो मोनबाय रायलायबाय आरोलै मा होनखो येस बेनो सैथो माया गैला फिसाला हिनजाव लाना खारबायनो जास्ट शाट आप आरो बेनिफ्राय जेबो दाबुं नोङो आंनि आबा मेहेरालाय मानो बिदि खालामनांगौ जाखो बेफोर गासिबो नंखाय नों होनबानो जागोन ना फुरा गामिनि मानसियानो रायलायजोब्बाय ओमफ्राय र' नोंसोर थानायाव माबोरै बिदि जानो मोनखो बेखौ बुंदोलाय आंनो एन्सार मी बुंलाय जेरि एन्सार मी बेबायदिसो जानो फोरोंबावबाय नोंसोरो दै गोसोथोनाय मोजां मोननाय हिनजाव लाना खारनाय बेफोरखौ फोरों नामा सोरबा थेवबो मेहेरा जि बिदि जाबाय माथो खालामबावनांगौ आरो सोर हिनजाव बियो आंथ' सानो हिनजावनि जेबो दाय गैया माया बेयाव प्लिज जेरि नोंनि फासोनखौ आरो बुंनो नांलालाय सोरनि दाय दं सोरनि दाय गैया बेफोरखौ बाथो दायो आंनि फिसालाखौसो नांगौ आंनो सोर हिनजावखौ लाना खारदो बेलाय दाथ' आं आंनि फिसालाखौ हाबा होगोन ना हिनजाव होगोन आं बेनो दानो ओइ माया जानला माला बुंनाङा दे मालाय जायखौ गोसोथोयो बेखौनो लाथों मोजां मोननायाथ' जेबो नङा दे माया लानायालाय लाजायो ओमफ्रायो दा समासो जाथ'वाखैना जेरि नों आंखौ फोरोंनो मा मोजां मा गाज्रि दा जेनथेन सानैखौबो न'आव लाबोफिननाया गोनांथार फट'नायाथ' जाखाबायानो जाथायाथ' जाखाबायानो दा थिक थाक सानैबो फैफिनब्ला मोजां जागोन दे उनाव सावरायफिनगोन ना मा खालामनांगौ मा मानांगौ आयु आंनि फिसालाया बेफोरबायदि हिनजाव लाना खारनो रोंलायबाय दा सोर फोरोंखो बेखौ बेफोरबायदि खालामनो फुरा फुरि नोंनो लायो खाथारदों बियो सोरां नङाबाथ' बिदि जानाय नङामोन गोदाव सोरावनो मालाय गोसोथोदों आं बेखौ गोसोथो होनना बुंनो थिनो नामा ओइ थां बाबा हिनजाव लाना खार बेखौ आं बुंदों थारैनो सोरां जाना मोना बुंबाय थायो फिसाला हिनजाव लानानै खारनायखौ नुनो नाङा
आरे बेनोथ'ब्रा आंथ' थिनाखैना दा नोंसोर सानै आंखौ बुंनानै मा मोनगोन फालाय दाबा थैनायनि लादों बियो नै थांनाय थुङै दाय आंनि जालायबाय आरोना गोख्रै नागिर मेहेरा ओइ लोखि साराफोर बाहाय मेहेरनि बाथ्रा रायलायदों ना आंनि बाथ्रा रायलायदोंलै आं खिन्थु बे हिन्जावखौ गनायनो हानाय नङा आंथ' नांथाराहाय बिहामजो ओइ नोंस्रा नाङाबा था दे आबा सना न'आवल' फैदो दे नागिरहैगोन आं बिखौ गथ'खौ खबर लानि आङो जानला मानला सिखांलाबायनानै लाबोबानो आं बिहामजो गनायगोन ना ओइ माया मानो मालाय मोजां मोननायखौलाय बेबायदि बुंनांगौ जाखोब्रा माथो नोंहासो बिहामजो मोननायनि इन्ट्रेस्टआ बांसिन नामा नै नङालै सनु मालाय गोसो थोलायनायावलाय मानोथो हेंथा नोंसोरलाय मोजां खबर लानि आं मेहेरखौ नोंजों जेबो जानाय नंलिया नै मानसिफ्रानो माबायदिथाय मालायनि गोसो थोलायनायखौ बिदि बोखारनो नागिरबाना दुखुसो मोनो आङो दै आबा मेहेर नोंजों दंलै आङो माब्लाबा समाव बिदिनो खारनांगौबोलै दाथ' नङाबा आंबो मोनगौमोन खोमा गोदो नोम्फानि साननाया जाफुङासैना बेखायनो मालायनि मोजां मोनलायनायखौ जाफुंजानो लुगैयो आङो समालाय मासि मालाय जाबाय थागोन आरोलै गोसो थोलायनायावलाय मा सिमा दं बेफोरलाय थेवबो आंनो खोन्थाब्ला मोजां जागौमोन आरोलै रायलायनानै एसे बेबस्था खालामगौमोन ना ओइ आबा सना मेहेर हिन्जाव गोसोथोनो रोंलायबाय आरो नोङो लानानैसो खारबावबाय वाह देन्जार सना बाबा बिहामजोसो मोनसिगोन नामासै आंलाय मोनबाथ' मोजाङानो जागोनलै